मोजां मोनसे सम्पति मोनबाय नोंथांमोना गबिन्द चन्द्र बसुमतारीनि मददावहाय नाजानायावहाय गंसे फरायसालि न' लुफुंना होबाय मा बुंगोन बे समाव दाथ' जोङो जेनेबा बिथाङा होनाय लोगो लोगो जों गोजोननाय मोनदों नङा होमबा गोजोननाय मानो मोनदों बा जों गैयामोन बेबायदि स्कुला स्कुल गैयामोन आरो बाहेरा जिरामोन दा माने बेखौ इसोरसो होननांसिगौ जाहैबाय नङा होमबा गबिन्द सारखो नंगौना नङा जेनेबा होदों जुदि दा बिदिखौ जों माने मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों जोंनि गामिया माने बहुतानो गोजोननाय मोनबाय मानोबा जों खस्थ' माने बेयाव खाथिबोनाय बे स्कुलनि थाखाय जों नाजानानै दिनैसिम एसेबां बोसोर जाबाय दा बेखायनो जों आरो बेबाराव जों स्कुला एसे मोजां एसे गिदिर स्कुल मोनदों आरो एसेबां मोजाङै लुफुंना होबाय आरो बेनिफ्राय मा नांबावगौ जोंलाय ना जिबायदि मोननांगौ जों मोनबायानोसै दा बिथांनिसिम जों माने रोजा रोजा साबायखर आरो जोंनिफ्राय दा थांनाय सरकार 17 बोसोर सालायबाय बिपिएफआ बे समाव नोंथांमोना जेबो होआखिसै नामा बेखौथ' मा होनबावनो दा मोनाखिसै आरो मोनाखैनो होननांसिगोन जाहैबाय थारमाने किजानि माबा मोनसे असुबिदानि थाखाय होआखैबो जानो हागौ जोंहाबो बै समाव माने एसे प्रमान पत्रबो जर खममोन नालाय दा बेफोरावबो जानो हागौ दा बिथांमोनखौ जोङो माने गाज्रि मोनद्रायनो हाया दा गोदान सरकार फैनानै जा मोजां मावफुंनाय जाबाय थारमाने जा हा हुआबो मोजां खामानि जाबोदों माने एसेबाबो जों फरेस्ट पाट्टा मोनबाय गोदान सरकार फैनायाव औ बेथ' बेखायनो जोंहा बेनो माने खामानियाव बहुत आवगायदों आरो মানে এইটো কামটো বহুত আগবাঢ়িছে কেলে মানে ফৰেষ্টৰ পৰা আমি অলপ পাৱাৰটো পাইছে বোলে ইমানটো আৰু আমি মানে যথেষ্ট পাইছো আৰু এতিয়া নতুন চৰকাৰৰ পৰা মানে এইটো হৈছে এইটোৱে ধৰক আৰু নাকে आदानगुरि एलपि स्कुलनि फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि हिसाबै दङ दिनै बेखेवबाय नोंथांनि बे जिथु बिल्डिं स्कुल मा बुंगोन बेसेबां गोजोननाय दा मोजां होनना बुंजासिनो दा गोजोननाय थाबाय जेनेबा सारनिसिम गबिन्द सारनिसिम दा जों बुहुतानो जेनेबा दा बेयाव बुंनो थाङोब्ला जोंहा औवानि बेरामोन दा जों जेनेबा गोबां सरकारनियाव जों दा मोजां परिबेसाव फैबाय आरो दा बिल्डिंखौ मोननो हाबाय बिल्डिं लुफुंना होनायखौ मोजां नांबाय आरो मा होनबावनो दा ओरैनो साबेसे एनरलमेन्टआ माबोरै एनरलमेन्टआ दा 54 दङ बर्तमान क्लास 1 to 5 टिचार सानै स्टाफ दङ बिथांमोननि जिथु पस्ट बे दा माबायाखै जेनेबा प्रभिन्सियेल लिस्ट जादों खिन्थु जों टिउटर हिसाबै जेनेबा हामायनो जेनेबा थांनाय जोङो 2021 नि फार्स्ट फेब्रुवारियाव जोङो एपइन्टमेन्ट मोननो हादों जेनेबा आसाम स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय खिन्थु दा जोंहा सेलारिया गोबां खम आरो 10,800 जों गोबांबार दा सरकारजों जोङो एसे रायज्लायबाय थादों ओमफ्राय नैबे अक्ट'बरनि गेजेराव बिसोरो जोंनि समस्याखौ सलुसन खालामना होगोन होनना बुंदों आरो स्टेट गभर्नमेन्टआसो आरो खिन्थु जोङो गोबां बार थांनानै जोङो दिसपुरावबो बे इडुकेसन मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथांजों गोबां खेब रायज्लायबाय दा बिथाङा जेनेबा बुङो जेनेबा माखासे क्वालिफिकेसन नांगोन दा बे क्वालिफिकेसनखौ जोंबो फुलफिल खालामनो हाब्लासो रेगुलाराव आपग्रेड खालामनो हागोन बे खोथाखौ बुंदों आरो दा जोंहाथ' जेनेबा बुंनो थाङोब्ला जोंहा दायो जों बे 5 बोसोरनि गेजेरावनो जोङो इडुकेसन क्वालिफिकेसनखौ जोङो क्वालिफाइड खालामना लाबाय आरो थेवबाबो बिसोरो दासिमबो मा जाहोननि थाखाय बिसोरो जोंखौ रेगुलार खालामाखै दा इसोरासो मिथिगौ आरो जों खिन्थु रायज्लायनाया खिन्थु दा CMआ नाकस खालामो जों इडुकेसनजों जोङो बहुत बार रायज्लायबाय दा बिसोर एसेबां माबाया आरो सारा दा दिनै स्पेसियेलि जिहेतु बेखौ बेखेवबाय सोरखौ स्पेसियेलि सोरखौ नोंथाङा माने साबायखर बावगोन दा मा होनबावनो जिहेतु जेनेबा जाय सरकाराव थायो दा बिथांमोनाथ' जेनेबा होखानांगोन नङा होमबा दा बिथांमोना होनायखौ बिथांमोनखौ जेनेबा साबायखर बावनाय थाबाय बिथांमोनसिम आरो बिदि